लाखाबाय थानांगौ आं दानगोन ना हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनो बावहरलायबाय आरोना ओमफ्राय दिनै हासबेन्डजों आंजों नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना जे आंखौ एसेबां अनदों बिनि थाखायनो आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोलायबाय ओमफ्राय दहाय फुङावनो बेसेबा ना गुरनानै फैबाय आरोना लोगोफोर इखिनि नाखौनो गुरनो थांथारदोंमोन नालाय साला हाब्रुबारिनि मानसिनि बाथ्रा हाब्रु माने जानला मेला होनबाय थानालै नोङो दिनै मोखां गोथोनि लोगोफोर इउटुबावसो नुबाय थायोमोन ओमफ्राय दा आंनो इउटुबाव ओंखारनाय जाबाय नोंथांमोना एक्टर एक्ट्रेस नङा होननानै दुखु जानो नाङा बयबो एक्टर एक्ट्रेस जानो हायो जेनेबा भिडिअखौ बानायदो इउटुबाव आपल'ड होदो होमबा नायजाबानो एक्टर एक्ट्रेस जाबाय आरो अरे कहना क्या चाहते हो आगैमोन आदामोन आबौमोन मादै आदै नोंथांमोना जे सोंहरबाय थादोना बियो सोरानि न' होननानै बियो जोंहानि बिहाव बिखुनजोलानि न' बिबो जोंहानिनो न' हासबेन्डनिनो न' नोंथांमोना जे सोंहरबाय थादोना सोरानि न' होननानै जोंहानिनो न' गोजा बेयो लोगोफोर आंनि गुरनाय नाया रोंबाबो रोङाबाबो जाय एसे मोन्दों बेखौनो बिहाव बिखुनजोनो जाहोनांसिगोन दा रोंबाबो रोङाबाबो गुरनो थांदोंमोन आरोना ओमफ्राय नै खांख्राइ फिसा फिसा मोनलायदों आं लोगोफोर थांबाय थायो आङो रोंबाबो रोङाबाबो सिखायबासो रोङोना मैथाबो जादो खांख्राइ फिसा ना फिसा मोजां जागोन बारा होआलै आङो मानो जाबाय आं बे गोजा माबाखौबो गुफुरखौबो गुफुर दे उदुलथ' जानांगौलै दाउ मासे जानांसिगोन जानायल' इन्द्राया जानायानोथ' खामानि आरो जानानैनोथ' थांनानै दं होननायमोन ओइ सनालि खोनादों सनालि খাওয়া নাই এতিয়াই বনাই আছো আঞ্জাটো মেষ্টা টেঙা আৰু মাছ আৰু গাহৰি মাংস गाजर सान हारसाफोरा सङोबा गाजा गाजा खिथानांगौबा मा ओंखामसो दासलै मानसिया ना गुरनो ओंखाम जायाखै नाखै असे नङा नाखैवाखै ओंख्रि बियो माबा औवा मेवाइ आसार मोनसे नंगौ आं दहाय फुङाव मोनजायाखै संखो नोंसासो जानो रोङाखै आं संना गालांखादों हारसिं हारसिंसो संबा दा जेनेबा जोङो दा हासबेन्डजों आंजों अस्त्र पाटिखौ बिदिनो तैयारि खालामना लानोसै दा जेनेबा अस्त्र पाटिखौनो नांखाथारगोन ना मा अस्त्र पाटि होनोबा लोगोफोर दा अस्त्र पाटिया बेनो जाबाय संनाय खावनायनि अस्त्र पाटि बेफोर नङाबा दा जानाय नङा ओंखाम ओंख्रिया गोथाव जानाय नङा आलौ सामब्राम बेफोरखौथ' रं संख्रि बेफोरखौथ' होखानांगोन ना दा जेनेबा बेखौ तैयारि खालामना लानोसै फारसेथिं सुदों हासबेन्डआ सामब्राम आरो सामब्राम गोजा गुफुर फारसेथिं संदों आङो होखादो ओरैबायदि गरम आरोना जाय रान्दिनि बेसो मिथिसिगौ आरोना बेनि दुखुखौ ना मा होनो नोंथांमोना सोंहरबाय थादोंना जेनेबा नोंसानि इसिंनि माबाखौ दंखलखौ मोजां मोनदों होननानै दा थेंक इउ स' माच मोजां मोननायनि थाखाय दा जोंहा बिदिनो जायफोरा जेनेबा दा बांसिनानो हिन्जाव मानसिया जेनेबा संनाय खावनायजोंनो थानो गोनां जायो बिनि थाखायनो दा जोङो जायसो मावदों जायसो संदों बिसो मिथिगोन नालाय दा जोंहा बिखुनजोआ बिदिनो संनाय खावनायनि बागै जेनेबा आंखौ अनो बिनि थाखायनो जोंहा दंखलखौ
बे न' सिङावनो बानायना होदों आरोना माने जेनेबा जों थांलाय फैलाय बेसेबां खामानि थायो जेनेबा संनाय खावनायाव जेनेबा इखो सुलाय बिनि थाखायनो बेयावनो दंखलखौबो माबाना होखादो आरोना दा नोंथांमोनाबो बिदिनो खालामनानै लाबानो जाबाय आरो हाजबेन्डफोरा बिदिनो वाइफफोरनो माबाना हो दंखलखौ खाथियावनो माबाना हो जेनेबा मोजां जायो आरोना खस्थ'आ एसेबाबो रेहाय जायो नै जोंहा Mayo? नाय बे Be? Cabra lima. Cabra lima. Ayah kesana isi lana. Be? मैथा जोमा? खांख्राय फिसा. मैथा, ना, खांख्राय, mix. This is my गुरनाय. This is fish curry. मैथा curry. Kalian dikanting be dong. Video bahannya bukan cuma beda. Minggu. Azad bunda. Azad bunda. दा जानायाव माबायदि मोनगोन नायबाय था नोङो Seriude. Cuma gini sarayau yolaibai. Logoफोर दा जोङो सेम्बो होनसै आरामै होलायनि एसे गोथाव जालायनायनि होजोबदो आहा सान्दुं गोसायाव रानदिनि जानायनि मजाना आलादा रोखोम जायो गोजांदो गोजांखादो गरम बेसेबां जाथारनांगोन बेखौ बरिया जाबाय नै लोमजासिगोन दा आं मिथिला ओंखामखौ सोसमावगोन दा मोनाखै ना जाबाय सं जाबायलै जाला नै गरमजोंनो खर' साजोबबाय लोमजाजोब्बाय आं लोगोफोर भिडिअ खालामनो हागोन ना हाया मिथिला गाबजोबबाय नै खर' साजोब्बाय आंहा गाइसफोर सङै खावै दासो जानो रेडि खालामनानै लेंजोबलांबाय ओमफ्राय नों थानोनो हालायला नामा जालाय बेलाव दा जोङो इयाव मा लादो एसे फोरमायना होदो लोगोफोरनो जोंना बांद्राय जाबाय नङा फेननि दाउआव सिगां बे गरमथार नोङो फेनसो जाफैदो दालि दं बेहाय अमा फ्राय दालि लादों ओमफ्राय लोगोफोर इउटुबनि अमा अर्डार खालामनानै लाबोदो ओमफ्राय बेयो जादों बिनि ग्रेभि मिन्स बिनि रोसि बिदै ओमफ्राय बेयो जाबाय अमा इजोंनो संनानै एवदो थेवब्लाबो बेयो आलदा आरोना दस्रा इयो फिसा फिसा हानाय ओमफ्राय नै पिका सानो हाला लोगोफोर गारबायानो गारबा दिस इज गारबा
Karena dia sendiri masih siap gitu nama. Biar nalai, dasi bezeng naso karpati gitu dasi se mukbang nama hulu di sana itu. Sekarang. Jadi sana lebih ini kan ada yani sana itu anu pun yang kalam nama bayi deh. Thank you one. Thank you. Thank you. Okay, na niyo lado. Na kan baik kalat tapi ramsal sih. Dia hanya juga. Như mì thà được khăn khai ná thế này với mọi người. Không phải lý rồi. Không giảm được. Đây đây ngủ đi. Thằng cái gì đâu? Đi không làm. Cái này được. Lấy ra. Xe luôn. Ở đây được. Dạ. Vui là đấy. Đây là đấy. Đâu đâu không ra. Start. Ra bên ngoài. Đấy. Đây là con gì? Bộ này đây này. Ủa? Ủa cái gì không biết gì vậy? Cái gì này bộ này? Cái pet ra được đấy. Cara dia ni. Siapa ni? Bangga. Biasa sabar. sana hayır. Kamu guna? Kamu ini apa? Aku balik dulu. Boleh kan? Apa yang ada sih? Leisure, perché che scuola sai spura pesata del bra. Ah, adesso.
थेंक इउ लोगोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना बेबायदिनो आंनि गुबुन गुबुन नेक्स्ट भिडिअखौबो बेबायदिनो नायलांबाय थागोन आरो आंखौ थाबैनो 30K 40K बिदिनो साबस्क्राइब खालामलांबाय थागोन होननानै आं मिजिंथिबाय।